हेलो गाइस आंनि एन पाउलस ब्लग यूट्यूब चेनेलाव नोंथां साफ्रोमखौ बरायहरनाय थाबाय। स' लोगो दिनैनि भिडिअ'आ एसे आलादा जागोन आरोना, नोंथांमोना दान्दिसे नायबानो जाबाय। सान्दुं गोसाब्लाबो आंनि दसे क्लिकखौ होनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय ना। स' बिदिब्ला इन्टारेस्ट दङबा नायलांदो दान्दिसे। अननाय भाबै बिथांमोनखौ माने फोजोबनाय जाबाय। बिथांमोननि जिउ आत्मानि थाखाय आं सोरगोनि माने इसोरनि आर'ज गाबदों। दा दिनैनि साना भारत माहारि सुबुंफोरनि थाखाय आरो साननि मोनफ्रोमबो गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों समाज आरो हारिखौ जौगानो बा जौगाहोनायनि थाखाय जिबायदि मोनसे माने लामा जोङो बे लामाखौ जेब्लाबो गोथों लामा हिसाबै जों आवगायोब्ला मोनसे हारि मोनसे समाज मोनसे हादोरा जेब्लाबो जौगागोन। जेराव हिंसा हिंसि थाया, जेराव अननाय आरो अननाय सोरनिबा फारसे साननाय बा मावनाय बेबायदि थाया, जेराव सोरखौबा माने फोजोबस्रांनायनि मोनसे सिन्ता थाया, बेबायदि मोनसे अहिंसा सानथौ मोनसे आदर्शनि फिल'सफिनि गेजेरजों हाबा मावनाय माने मोनसे थावनि आरो बिनि गेजेरजों गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों नन भायलेन्ट मोनसे माने जि माने इनिसियेटिभनि गेजेरजों गावनि राजनितिक गावनि संबिधानिक मोनथायखौ जोङो खुंनायनि गोबां माखासे जोंनाव माने हाबाफारिफोर दङ। आरो महात्मा गान्धीयाबो बुंना गालांदों जे अहिंसा माने निउट्रेल नङा, अहिंसा माने पिसफुल डेमनस्ट्रेसन खालामनो हायो, रेलि खालामनो हायो, प्रटेस्ट खालामनो हायो, पिसफुल माने एसेम्बल खालामनो हायो, जायखिजाया नों हाबाफारि लानो हायो। खिन्थु गुबुननि फारसे अयनाय बा इनाय बा हिंसा खालामनाया जोंनि थाखाय मोजां खामानि नङा। दा बेखायनो जोङो बर' माहारिखौ जिबायदि मोनसे हिंसानि थासारि थांबाय, जिबायदि मोनसे जोंनि गेजेराव संघात परिबेस थांबाय, दिनै जों बयबो पिस एकर्डनि उनाव सान्ति परिबेस मोनबाय। गणतान्त्रिक पन्थाजों जों आन्दलन खालामबाय, आर्मस रिभलिउसन खालामबाय आरो बयबो दिनै इउनाइटेडलि माहारि जानायनि थाखाय हाबा मावगासिनो दङ। आरो बे लामाखौनो लानानै बर' हारिया खौसे थांना थानायनि थाखाय गोजोन आरो माने अहिंसानि मोन्थायजों लामा हान्थिनायनि थाखाय बयबो हाबा मावोब्ला बड'फाया जि सिमांखौ नुदों जे गेरेमसा माहारि दानायनि जि बाथ्रा, बियो दिनै नङा गाबोन मोगथाङाव जाफुंसारगोन। We follow Gandhiji. We follow democracy. Non-violence welcome. Non-violence welcome. हम आगे हिंसा मुक्त हो, मास हो. हम आगे हिंसा मुक्त हो, मास हो. Everyone else free society. Everyone else free society.